नोंथाङा अनलाइन रां थगायग्राफोरनि आखायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा अनलाइन रां थगायग्रानि आखायाव गोग्लैना दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां। नोंथाङा 1930 नाम्बारखौ सेभ खालामना ला। जायखिजाया समावनो नोंथांनो बे नाम्बारनि गोनांथि जानो हागौ। 1930 नाम्बाराव कल खालामोब्लानो नोंथाङा नोंथांनि रां गोमानायखौ मोनफिननो हागोन। 24 घन्टानि गेजेरावनो नोंथाङा गोमानाय रांखौ मोनफिनगोन। आसाम पुलिस बिफाना अनलाइन रां थगायग्राफोरनि आखायाव गोग्लैनायखौ रैखा खालामनो थाखाय 1930 नाम्बारखौ फोसावदों। जों नुनो मोनबोबाय थायोदि अनलाइननि गेजेरजों गोबां सुबुंफ्रानो रां थगायना लांजायो, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रानो रां गोमाजाना खाफालाव आखाइ हमनो गोनां जायो। नाथाय दानिया जेबो जिंगासिनांगौ गैला। नंगौ, नोंथाङा नोंथांनि गोमानाय रांखौ आसाम पुलिसआ फोसावनाय 1930 नाम्बाराव कल खालामोब्लानो मोनफिननो हागोन। रां गोमानायनि 24 घन्टानि गेजेरावनो नोंथाङा 1930 नाम्बाराव कल खालामना जगाजग खालामनांगोन आरो नोंथांनि रां गोमानायनि फोरमायथिखौ होनांगोन। बेनि उनाव रैखाथि बिफाना नायबिजिरनायखौ जागायगोन। आसाम पुलिसआ अनलाइन थगायग्राफोरनिफ्राय सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायदों आरो आसाम पुलिसआ रांखान्थियारि थगायनायनि बोलि जानांनायफोरखौ थाबैनो हुकुमखौ लाहोनो हागोन।